हामबाय फुंजोरानि ओमफ्राय दाबो आं नोंनाव मारै माखावबोसै जे जोंनि 1 तारिखआव खायसा इन्सिडेन्ट ओंखा लामबोआव इन्सिडेन्ट माने जों दूर टू दूर प्रग्राम थाना दंमानि असमय जोंनि अनन्त फाय सुनो जामेला खायफैया जामेला बोलते तामो जों किसा आरो गैदारिं दंमानि गैदारिं बोलते तामो तान हिनबा दूर टू दूर थाना दगय ओमफ्राय आरो किसा सेरक বা বরিশাল হিতা যে অনন্তবাবু নচুং কিসা কক সুংনানি ইনকা বহাব কোনো जों सतुक दंनालिया दा बिना फरायसने अनन्त दागे खा सिन बरंनो टियार गेस निखेब खायखा तान हिनमानि बनो बुखा अनेक किसु बर इन्जुर जासिन प्राय 10-12 जना इन्जुर जा इनका आबोतिनो जों तामुंखा बर पुलिस अक्साखा जोंनो बु तगो हिनय बर भिडिअ फुटेज खायलेखा ताम खायलेखा किन्तु ताफोर जरा बर भिडिअ फुटेज फुनुंमाया जिन बर बरंग मासा बुखायनो किन्तु आरो चेहरा से फुनुगो बर भिडिअ फुटेज किन्तु बुमानि बर भिडिअ फुटेज फुनुंमाया ने कक खावा जाना फैनाय संताबो जिनि अबायके बिना फरायसनाय सुना फायो नक फोगो फायो पाब्लिक न रंबो बु तगो रकम जों ताबो सिनि ताबो 4-5 जना रां रम तलांजाक ताबो बाक्सा जांगिया कानि रम तलांजाखा बाक्सा गामसासे कानि रम तलांजा मिया बोरि मासा रंखा बोरि मासा रम दांमा बता हुना अवश्य पूरा मोटामुटी 6 मिनिट कांजा खिनमानबो किन्तु आसु टर्चार खके पाब्लिक बाहायके तंनायाव जागा जों तो पाब्लिक बुलै पाब्लिक न जों प्रशासन बंग प्रशासन से बंग जोंना तुइदुना नांगौ इनका बरखसे जोंना टर्चार खायो इनका बखाय तो किसा जों माने माया मांगो हायसि इनका ते कायसा को इनका अबनो बरो लम या बुनि दुवार साकागो इ खितारो जेमान मानि नगो जेमान मानि अबके खितारो सब खितार पुलिस अबके रि रखितार बा नंनि मानि उलट पालट जेमामानि इनका बंनि कोनो अभाय नगो हामना कोनो बंनि कोनो आइन देतं जिनि जों दरना रमदि खुनि ना सामि बा मार्डार आरो कैसे रमदि उनको सारा वारंट सारा नगो हामानो किन्तु वारंट कुरै मंसा कुरै कोन कुरै बर बाके नगो हाबै सुनो अत्याचार खायमान जोंआबोनि सठिक बिचार नायो नगो हाबै जे लुटपाट खाय माने बर तामनो लुटपाट खायबो लुटपाट बोलते बरक लिटार हाबतं सैमिया ता बवा सामि लिटार हाबतं बर अबायकेन नायदि पुलिस रांसा जात अनन्तन थानि अमबगन बराप्ति खायो अनन्तन परजन नाप्तिङो जे रमजाकने रखाय अबर रखाय जे गतना स्टल तो दतं गतना स्टल बरक कुरै गतना स्टल तंगो माने ताम बर पारान बरक तो सारा बे गसा गन्दगल मा जागा थानाय न तामुं खा तामुं नायनाबो थानाय न इका आबो तो बर इच्छाखा खायनाय थिया बोलै इच्छाखा खायनाय थिया इका थांनो मानो आबो हायसि आबा हिनै कायसा बरक न कायसा बरक टेम्पो ड्राइवर से बन रम तलांखा कायसा बरक नगो थु तंमानि बन रम तलांखा जों बबे अदर भविष्यत जदि अबायंगा जों ते कमुनि पदक्षेप नाना जों चिन्ता माखायनाय जे जगह गतना अंगो जगह बकस करेंगे बन तामनि बागै रम खाबोखे एसडीपी बानर पुलिस रक बाय नायमा थांबो तो रक कक सालाय सालायका जों अब कक सालायमानि बंनि कक खाबनो जों जाबो रम नांगौ जों साखान साब दङ साब साबरि बं आं साइमिया बीजेपी दा साबि तो नाकि मानिक सरकार दा साबि तो नाकि आईजीडी जे साबि तो अब तो सुंसाइमिया जे खुद साब दं साब दं सुद साब दं मंसौ बस साबा आं बुजिमिया जे इका बंनि फजो साब दं का सुं पाब्लिक बुले निरह पाब्लिक न फरा सु टर्चार तो अब ओखनो सुं मानि सम्भव या जिनि अब उंया निचुं थाइचिंगो किसिसा खाना गान्दरने पारानि चक्राजुग 50 बोसोरनि ऊपर ना किसा खाना माने बनाबो बय तगय काने लांखा हस्पिटाल लांखाने जों खाना बाबुका बुसु मियावो बसाजों रम तलांगो अब एमन अवस्था खायया बाजों रम मानि बु तग जागाना एकेबारे खामानि लेंफ्रा जादि बुर जाखायसि इनके बुजांनायखै बुमा ओ जे रम तलांनाय विक्टिम समरानि इनके बुमा जे तो बसाजों बुय तमन किसा माना खायना थांनाय न बुनाय रखे पाब्लिक दाबो ना सावबो पुलिस प्रशासन बु बरखाय पुलिस प्रशासन मैया बना गुंडासि पुलिस बो पीएस नेबो कमलपुर पीएस नि
पुलिस गुन्दासो बरक पुलिस प्रशासन याबासि बोजांना खाय ताबो बर बोजांनाय ताबो थानावो थानानि मियावो जेलत लांखानावा इनका ताबो बुमा जेहातो मानाखाया थांगा बुमा मानाखाया थांगाखाय समानाय रंफोर जेहातो बुमा मानाखाया थांगा बुमानो देहा दाका सबारि आखने सिखलायै बिसमा सबायै ताबो हस्पिटाल बो हस्पिटाल ताबो ओको ताबो ओको तमनि कमलपुराव लांमानि लगे लगे न पुलाय हस्पिटाल लेफार खायगा अभायता घटना ये ताबो नरनि दिमान खाय तामो नर दिनै डिमान्ड हिका ताबो बुंनाय पुलिस प्रशासन बंनियाव अत्याचार खिप्तुसिनि पाब्लिकनि फरो इनकाय जोंआबोनि प्रशासननि करा शास्ति नाय जों इनका ते कायसा क हिका बुंनाय जों ताबुक जदि न ते साबति खायखाय जों बारा जत्त लुखिना चिन्ता जारा चिन्तं 12 तारिखে তো ইলেকশন যতনা ভোট দিনাই যে রমবই তলাং জাংনা রখা পরখা ভোট মাদা মারে ন তেসা रमतलाङा त बुट मारिनो मारिया बोले आं सासुंमैया किन्तु प्रशासन सिसिनाय अब आन्दारा सम्भव बुंलिया साइना सानानि आं आबनि संनो इने कम तो जां फैना संताबो जदि नातु तेसांगु हिगासु सुनो जदत लांबाय दं जोंनि ग्रामासा सुंखानाय किन्तु नारंमै आंखाफो बेजाल दं हायसि आबन सिन पाइथाख हामबाय निनि मुंखाय आनि मुं जितेन्द्र बोरमा पश्चिम लामबोसर